शिशुपानि आन्सलिकनि आफादगिरि मानगोनां देबानन्द औवारि बिथां आरो लोगोसे गाहाय नेहाथारि मुलिन दैमारि बिथां आरो लोगोसे दहायनो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि अमृत गयारि गेदेमा बिथां आरो लोगोसे जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनिनो बुंथिगिरि मानगोनां दिपेन खाख्लारि गेदेमा बिथां आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों गावनि जोबोद खामानि गोनां थानानैबाबो दिनै बे हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानो हादों। बिथाङा जाबाय जोंनि डक्टर गाम्बारु मुसाहारि गेदेमा बिथां आरो लोगोसे बिथांनि अनजालि बिसि पदमी मुसाहारि बाजै आरो लोगोसे जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि गलाघाट आइटिटिपि बोर्ड वेलफेयार बोर्डनि भाइस चेयारमेन मानगोनां जीवन बसुमतारी गेदेमा बिथां आरो लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि गलाघाट जि सिनेमा आर्टिस्ट ससाइटिनि मानगोनां आफादगिरि जोंहा नार्जारी गेदेमा बिथां आरो लोगोसे जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां गामि बेंगिरि गेदेमा नोंथांमोन आरो लोगोसे गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि देउरि देउसि आफा नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि शिशुपानि आन्सलिक देउरि मेन देउरि आफा बिथां आरो लोगोसे बे जि जानानै थांनाय जोङो रंजानानै थांनाय बैसाग दानाव गोदान बोसोरनि बैसाग दानाव रंजाफानो हानाय जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय शिशुपानि आन्सलिक बाथौ गौथुम जानानै जि मोसाखावरि बिथांमोना दामग्रा देग्रा आरो लोगोसे जाय मोसागिरि बिथांमोना जोबोद दुखु खस्थ' खालामनानै दिनै बिथांमोना मोसाबोबाय। जों मिथिगौ बे मोसानाय समावबो जेरैबायदि गरममोन खुब गरम बोथोरबाबो अखा बारहुंखा फैदोंबाबो बिथांमोना फुंनि 8-9टानिफ्राय मोनाबिलिनि 8-9टासिम बिथांमोना मोसाबोदों। जोङो खोब दुखुनांथाव बाथ्रा बेखौ बुंनांगोन जोङो जे जोंनि गेजेराव जोङो जेरैबायदि जोंनि बे मोसाखावरि बिथांमोनखौ जों बिखिनि सुबिदा होनांगौ बेफोरखौ होनो हायाखै। अब्लाबो जाय मोसाग्रा जोंनि ख्रिस्टियान जा बिथांमोना जि मदद खालामदों आरो जि मोसानाय दिन्थिफुबाय गामि गामि थांनानै रंजाबोबाय बिथांमोननिसिम आं सिगाङावनो बयनिसिम जानानै साबायखर बावबाय आरो दामग्रा देग्रा जाय बिथांमोना गावनि न'खरनि खामानिखौ दोनथ'नानैबो फोरोंनायनिफ्राय लानानै जोबजासिम मोसानायाव जि बिथांमोना बाहागो लाफैबाय बे दामग्रा देग्रा बिथांमोनखौबो आं साबायखर बावबाय आरो जाखांफुनाय जोंनि खुदिया माखासेया जों बाख्नायथाव बाथ्रा बिथांमोना दिनै दल दामनानै खाम दामनानै सिफुं दामनानै सेरजा हनानै ओंखारबोदों बिथांमोनाबो जाहाथे इयुनावबो मोजाङै दामलांबाय थानो हाथों ओंखारबोनायनि थाखाय साबायखर बावदों आं। आरो गोजोनथाव बाथ्रा बेखौ बुंनांगोन जे दिनै जोंनि बे शिशुपानि ओनसोलाव गोबां गामियाव फरायसा खुदिया हौवासा हिन्जावसा जोबोद दङ नाथाय जों खाफाल गोनां होननानै बुंना लानांगोन जे जोंल' बेयाव खाबु मोनदों मोसानो थाखाय नङा होमबा एफा गामिनि एफा खुदिया दङ सेंग्रा दङ सिख्ला दङ नाथाय जोंल' बांसिन बेयाव खाबु मोनदों जों मोसानो थ' बेनिखायनो जों खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। बे मोनसे मा जागोन जारिमिन जाना थागोन जों बुंनो हागोन मोनसे गोग्गानो हागोन जे जोङो शिशुपानि बाथौ आन्सलिकखौ जों मोसाग्रा जों सोमोन गोदो सिगां होननानै जों बिखा फोंदांनानै बुंनो हागोन। बेनि थाखाय जोंनि बे मोनसे जाबाय मा जागोन खाफाल गोनां होननानै जों बुंनांगोन। दुखु खस्थ' मानो जागोन एसेबाबो जाया नङा बिराद खस्थ'बो जादों नाथाय मोनसे खोथाखौबो आं बेयावनो बुंनो लुगैदों जे किसुमाना जों एफा मोसानानै 1,40,000 थाखा मोनबाय नाथाय जोङो दिनै 200 थाखानि 300 थाखानि 500 थाखानिल' जोंनो होबाय बाखि जों फैसा जिबानो मोनासै दुखु दाहा खालामनाङा आं होनदों बे मोनसे जों मा जादों सोरबा मोसानो रोङैफ्रा बेयाव फैनानै मोसानो रोंग्रा जाबाय दल खाम दामनो रोङैफ्रा खाम एसे रोंनायफ्रा मोजां दामनो हानाय जाबाय रंजानो मोनबाय नङा होमबा बेखौ जोङो जि मोनदों बे मोननायखौ जोङो दिनै खाफाल गोनां होननानै बुंना लानांगोन। जोङो 10,000 15,000नि दख'ना बायनानै होबाबो गोसोना माब्लाबा गोजोनो होमबा खिन्थु जोङो 200-300 थाखानिबाबो दिनै जे जोंनि शिशुपानि आन्सलिक बाथौ गौथुमनिफ्राय जानानै फै जों गांसे दख'ना मोनदों जोङो ब्लाउस मोनदों ओमफ्राय जोङो आर'नाइ मोनदों जोङो गामसा मोनदों बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। थ' बेनिखायनो जोङो मोननाय मोनैजों बारा दुखु खालामनाङा आं सानदों
जाहाथे इयुन समावबो नोंथांमोना जिबादि दा ओंखारना फैदों लोब लोब गाजा गोमजायै फैनानै बैसागोनि 2 अक्ट'निफ्राय ओमफ्राय 7 अक्ट'सिम नोंथांमोना जेरैबादि एफा सान्दुं गोसायाव ओंखाम सम मथे ओंखाम मोनजायाखै सम मथे दै मोनलोङाखै सोरबा आथिं सानाय जादों सोरनिबा खर' सानाय जादों सोरनिबा देहा माबाफोर लोमजानाय मोनदों अब्लाबो नोंथांमोना दुखु माबा गोसोआव बेफोरखौ जोङो दोनथ'लायनानै हमथालायनानै जे दिनै नोंथांमोना रंजाबोबाय बेनि थाखाय फिन नोंथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो जोबथायाव बयजोंबाबो बयनिबोसिम बोसोर गोदाननि बैसाग दाननि जि बयनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसे जोंनि बयनिबो जिउआ जाहाथे मोजाङैनो बयनिबो न'खरा मोजाङैनो सोलिलांबाय थानो हायो गोदान बोसोराव गोदान मोनसे मुगा लानानै गोदान मोनसे मिजिं लानानै जाहाथे जों बयबो थांना थानो हायो जौगालांबाय थानो हायो थ' बेनि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबबाय आरो बेयावनो बुंनांगोन जों रंजाबोबाय बाजाबोबाय बिराद अनेक दानिया जों दिनैनि मुगाया जाबाय सोलोंथाइ गैयाबा जेबो गैया नङा होमबा मोसानो रोङोबाबो जुदि सोलोंथाइया गैया जोंनाव एजुकेसना जुदि गैयाबा जोंनाव शिक्षा गैयाबा माब्लाबाबो जौगालांनो हाया थ' बेनिखायनो आं खावलायगोन जि समसिम जों स्कुलखौ दोनथ'नानै लेखाखौ दोनथ'नानै जोङो फरायनांगौ समखौबो जों मेंनायाव उन्दुना थाबाय जों फरायहैयासै नाथाय दिनै स्कुला जोंना खेवबाय नङा होमबा स्कुला आराम्भ जाफिनबावबाय जों गाबोन सफैनिफ्राय आरो स्कुलाव थांनांगोन जों सिगां जेरैबायदि फरायगासिनो दंमोन बेनिख्रुइ साबसिन जों फरायनांगोन दोनथ'नांसिगोन जोङो दा मोसानायनि जोङो बै समाव बैसागो समाव उन्दुबाबो मा जायो मोसानाय माबाखौ गोसोखांबाय थायोमोन नङा होमबा गानखौ गोसोखांबाय थायोमोन मालाबा सिमांबो नुदों जोङो मोसानाय मेंनानै थांदोंबाबो नङा होमबा बैसागो समाव दानिया जोङो फरायनायनि समफायसिबाय नेक्स्ट बोसोराव जोङो आरो रंजाबावनो मोनबावगोन दा फरायनायनि सम नोंथांमोना बयबो दा जाखांफुनाय खुदिया बयबो सोरबा कलेजाव फराय दङ सोरबा 6आव दङ सोरबा 8आव दङ सोरबा 9आव दङ सोरबा मेट्रिक आनजादाव दङ सोरबा हायार सेकेन्डारियाव दङ गतिके आं खावलायगोन जोङो बे मोसानाय रंजानायफोरखौ ज्राब दोनथ'नाय दानिया जों फरायनायनि बेलायाव जोङो बयबो गोसो होनांगोन